हेलो लोगोफोर दिनै आं नोंथांनो बे भिडिअ फोरमायगोन फेसबुकनि URL लिंकखौ बोरैहाय गोरलैयैनो नागिरनानै दिहुननो हायो। नर्मेलि जायफोर आबै आबौ फंबाय बिनानाव आदा बाजै बिथांमोना मिथियासै आं बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ बानायना लादों। अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ जागायजेननोसै। नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि फेसबुक आइडियाव लगइन जाग्रो। फेसबुक आइडियाव लगइन जाखांनायनि उनावहाय नोंथांमोना नै गोजौहाय 3 लाइननि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना प्रफाइलाव क्लिक खालाम। प्रफाइलाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना नै बेवहाय मरनि अपसन नुगोन। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनायनो। बेनि उनावहाय नोंथांमोना नै कपि लिंक टु प्रफाइल बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनांगौ। अब्ला नोंथांनि URL लिंकआ कपि जागोन। बेखौ नोंथांमोना उनावहाय मेसेजनि मेसेज बक्सआव फैनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय पेस्ट खालामनानै हो। अब्लानो नोंथांनि फेसबुकनि URL लिंकखौ नोंथाङा गोरलैयैनो मोननो हागोन। बेनि अनगायैबो जुदि नोंथाङा नोंथांनि फेसबुक एप्लिकेसनखौ जुदि आपडेट खालामाखै अब्ला नोंथाङा क्रोम ब्राउजारनि हेफाजाबैबो नोंथांनि URL क'डखौ URL लिंकखौ मोनगोन। बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि फेसबुक आइडियाव लगइन जानांगोन। लगइन जाखांनायनि उनाव नोंथांमोना प्रफाइलाव क्लिक खालामनांगोन। जेब्ला प्रफाइलाव क्लिक खालामगोन बेनि उनावहाय नोंथांमोना गोजौहाय 3 लाइननि डट थुनानै नोंथांमोना बेवहाय शेयारनि अपसन नुगोन। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेथिं कपि टु क्लिपबर्ड बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। अब्ला नोंथांमोना बेबायदिनो नोंथांनि फेसबुक आइडिनि URL लिंकखौ मोननो हागोन। बेखौ नोंथांमोना थांनानै मेसेजनि इनबक्सआव थांनानै नोंथांमोना बेवहाय पेस्ट खालामनानै लानो हागोन। बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि फेसबुक आइडिनि URL लिंकखौ लानो हागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय मोनथिबाय जानांगौ फेसबुक आइडिनि URL लिंकखौ माबोरैहाय गोरलैयैनो मोननो हायो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंथि दङब्ला गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहर। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय। उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बेखिनियानो।